जुलाइ 2016 जुलाइ 5 तारिखआव आं लिरदोंमोन बेखौ। बेनो जाबाय लेटेस्ट। जोंनि सिमां जोंनि मोगथां फोथायनाय। जोंनि मोदोमभरा सिमाङा, मोदोमभराखौथ' मिथिगौ, प्रेगनेन्ट जायखौ मोदोमभरा जानाय, प्रेगनेन्ट जानाय। जोंनि मोदोमभरा सिमाङा बोथोर सौहैयावनो, बोथोरा जोनोम होनाय सोरगो रायजो दरसे दिन्दाङै दं बेसेबा गिदिर मोनसे लाथिख'। उदायनि आखाइजों खांजानाय बे रायजो लिरजोंबो गाखोजायो, सिजोंबो गाखोजायो। सोरबा हामजानानै गाहाम जा, दा ओंखारसोगारदों मानसिफोरनि खुगा खुगा रोखोम रोखोम गोबां सल'। गावनि मेगनजोंनो नुबोनाय मानसिफोराबो बुंसोलायो। जनानै दंनो जम राजा सनानि सिगां समाव। आयौ, बेनिख्रुइ साबसिनसै थैनाया। सानै थांनानै दं दिनैसिम अनजालिखौ गोबाथार गोबाथार। थेवबो एसे दिन आरो थावरिनानै थाबावगोन। हाव हाव ओंखारनाय सान्दुङाव ना मावा ना फिथिख्रि नावसोगारदों बिलिफांनि थौले बुंले दैयाव। बेनो आरो।